Hello guys, आंनि राज दैमारि प्रडाक्सनाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो मैगं बारियाव फैदों। मा मैगं दोङो नोंथांमोना नायलांबाय थादो। बेफोर जाबाय जिंखा पेकेट सिङाव दङ भिन्दि। नैबे जाबाय भिन्दि जायोना जाया नोंथांमोना? नै बेथिंनि भिन्दिया गोजौ गोजौ जाबाय, फिथाइ थाइबायनो। मैगं बारिगा बिजनेसमेन लेभेल लेस्रा बिथाङा सोलोङा गायदों, बिराद गायनो रोंखायो। सोरनोबा नांगौबा लांफायनो हागोन। बिजनेसमेन बिथाङा बिजनेसमेन मैगं बेफारि लेस्रा। बेथिं दोङो भिन्दि। बे मा दोङो खुमब्रा ना मालै? नैथिं मोखांथिं मा लिखो? दे जाम्बा मोखांखौ खिथिनाया। बे बिजनेसमेन मानसियानो मोखां खिथियाबालाय मा जानो? मा खिथिया होमबासो नोंखौ सिनाय मोनगोन दा। बिथाङा मैगं गायनो रोंगौ होननानै लेस्रा सब बिथाङानो खालामजोबनाय मैगं बेफारिनि। दे जाम्बा मोखां खिथिनाया। माखौबा लाजिलायदो साथिया। दानि सिख्लाफोरदोबा नुजाबाय थागौमोन। नुजाया जागोन सिख्लाफोरदोंबाथाय बा देनजारसो। मेस्टा गोखै मेस्टा गोखै मेस्टा।